बिमानि फिसाया दाउलाया थोआखै नांबावगौ बिनो नांबावगौ हराव नायग्रा सानाव उन्दुग्रा रायजोफोर आसामखौ गिदिंनानै रायजोफोर आं सिफुखौ इग्रोजों मोनबाय खिन्थु नार्जारि सासे लोगो मोनदों जाबादि मानसिजों मानसि भिर ओरैबादि मानसि सानख'नो हाया हिनजावफोरनि खामानिया बांसिन ना हौवाफोरनि खामानिया बांसिन हराव नायग्रा सानाव उन्दुग्रा रायजोफोर बेखौ हरावसो नायजोबदों सानाव उन्दुजोबगोन आं दा मा खालामगोन दा ओमफ्राय नामानो बिलरानो आंना थारमाने बयबो सारा आसामाव मिथिगौ थारमाने नामा बिलरानो सोरनिबा मस्ला थस्ला मुसारि माबा थाब्रा बुजिया नामा थिफु थोंजोंहायनो थिफु आंखौ आसामखौ गिदिंनानै रायजोफोर आं थिफुखौ इग्रोजों मोनबाय खिन्थु नार्जारि सासे लोगो मोनदों थिफु नार्जारि होनोब्ला बै थिफु सिनायो बिराद हिनजाव जग्रानो आङो बेफोरबादि जौस्राङाव गाखोनो बानाय मोनदोंमोन आंनिया बै बोसोरनैनि आगोलाव केसा सोगारदोंमोन बेफोरबादिनो जौस्रां गाखोबाय आंहा गाखोनो मोनस्लाबथ'वाखै बैसागो फांसन जाबादि मानसिजों मानसि भिर ओरैबादि मानसि सानख'नो हाया मेथाइ रोजाबनायफोराबो रोजाबदों जाबादि रोजाबदों गुबुनजों दाजासै आंनि गोसो थोनाया जौ गारदो बायदिसिना मालाय मेथाइ खनगासिनो दं बे जाबादि मुजिफबदोंना बे टाइमावनो जाबादि बारहुंखाया बारना होबाय सोर थारमाने थुम्बु सम्बु जिला जोबनानै बै हाबायाव रङिल पेपारा सिथाबना दोननाय नै बेफोर दिरुंल' सिथाबना थादों बै जा जेरै मेर खारदों जेरै सोर गासिन जादों सोर बबेमा जादों मिथिया सोरनि जि थालांदों सोर हिनजावनि दख'ना थालांदों दख'ना थालाङाखै दे बे जोमनायफोरा थालांदों सेन्देला बेसे गुदुं खुनु फात्ता गैया बेफोर थाङै सेरांसि समाव खारै आंबो न' सहैबाय जेब्ला न' सहैयो हिनजावखौ मोजां आम्मा बाबुमा फोजाहैबाय माथोखौनो होआ सोरांथारसै बिनिफ्राय हिनजावथारानो आंखौ राव होआ आंबोथ' रागा दं आं होआसो बेनिफ्राय दरखोमानखो बिमा खर' बिमा दाउला दासो सफैदों सोरांसेयावसो नै दानियाबा हिनजावा रागा जोंना दंखायो जिबौ दन्दानि रागाया दासो फैदों नङालै आं मेंसो गारदों अखा सिजोब्बायबो बिमा दरजाखौ खें आरो नंथारगौबो आसलै हिनजावफोरनि खामानिया बांसिन ना हौवाफोरनि खामानिया बांसिन हौवाफोरनिया खमसिन हिनजावफोरनिया बांसिन मानोब्ला जेसे सानसेया मावै लास्टाव हिनजावफ्रा दरजा सुथेनाया बांसिन आरो हर गेजेराव फोजाहैबावब्ला बेसे जाबावगोन ओंखायनो हिनजावफोरजों रागा जोंनो हौवाफोर एसे दलद थानांगौ होनना बुङो आंहा ओजों आरो दलद थाना आंहा मेंनासो फैखादों जेब्ला थाङो दरजाखौ जेनथेन खेवना होबाय खेवना होनानै आंबोथ' मेंनायजों जाबजों अखा सिनायजों दुमब्रु उन्दुना थादोंमोन ओइदिनखालि जेब्ला उन्दुयो ओरैबादि जाबाय सोरांनाय लोगो आरो खेबसे दरजा खेवबोबाय हिनजावा
सिला सिबियानो मालाय सिला सिबोला आं बुखिबाय बियो बिमानि फिसाया दाउलाया थोआखै नांबावगौ बिनो नांबावगौ आंहा ओजों उन्दुलांदोंब्लाबो खोमाया थोंगोर जाना दं नोंहालाय मा जाखोलाय मा जायाखै दाउला बिमानि फिसाय होनबावबायसो नोंहा आसोलै नों मा जादों फाग्लिसो जादों ना मा जादों आंहा बिसनानिफ्राय बखिगासिनो दं मालाय हिनजावा सिला सिबै बुंगासिनो दं मा जायाखै सिङाव नाय मानि सिङाव नायनो आंलाय सिङाव नाय मानि सिङाव नायनो बै बिसनानि सिङाव नाय मा जामारखो हिनजावनि केसालाय बिनिफ्राय सिखारनानै नायमारबाय आंनि बिसनानि सिङाव सेन्देला हौवानि खबसे हिनजावनि खबसे हराव खारो सोरनि मा गानफ्रामखो पात्ता गैखाया बारहुंखाजों हिनजावना थिग होनना सानना लादां हिनजावखौनो देरहा होनना नागिरबाय दे मा जामारबाय खोमा ओरैबायदि घटनालै होननानै दां हिनजावफोरा देरमारदों आरो खामानिया हिनजावफोरनिया बारा मारनो ओमफ्राय जाबसिननो लाइ मोनो हौवाफोरा हिनजावफोरखौ ओमफ्राय दा मा खालामनो सल' बैसागो मोसानो दंबा फै बिजों दांनानै बैसागो दांनो फिसाफोर फै हिनजावफोर हौवाफोर फै बैसागो न' जानोबा आगै पापर फाजा बैसागो नङालै मोसाना आवगायबोनांगौ हाजार मेथाइ दं जोंनाव आगैलै सैबालि बिबोनां न' गाननोबोला नङाबा आं एक्सट्रा खनग्रा दोनदों रायजोफोर आं आंनि हिनजावखौसो खनगोन खिन्थु सोरनिबा मोदोमाव नांदेरोब्ला दुखु दामोन जाया बोसोरनै बोसोरथाम थांलाय फैलाय हाग्रा थैलायनाय नायनानै आं लाबनाय हिनजावा दिनैबो जाया गाबोनबो जाया बोसोरनै बोसोरथाम थांलाय फैलाय हाग्रा थैलायनाय नायनानै आं हिनजाव लाबनो नाया हिनजावा आंनिया उन्दुगादुरिसो हरफा सानफा दारहा बाबायग्रासो हिनजावा आंनिया उन्दुगादुरिसो हरफा सानफा दारहा बाबायग्रासो सिनाय हिनजाव लाबोनाया दरखं बारनायखौ नायनानै हिनजाव लाबोनाया आगान सिनाय हिनजाव लाबोनाया दरखं बारनायखौ नायनानै हिनजाव लाबोनाया दा नुबाय आयौ दासो मोनबाय हिनजावा आंनिया जिरायबोला गिसिबोला थोरसि लथाजों दावहा नांग्रासो
Hindawa ambiya Shirai bulan Isibun bulan Koto kotai karna Karna tahai rasa Chodai berjaya Kawan berjaya Besar lai besar Tang lai tri lai Ada tri lai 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 nani Angin jauh lah benaya Hindawa ambiya Iliyo kundai Sampai terjasa Kalau berjaya Kapan berjaya Besar Sampai trilai Agar trilai Lai nani Angin jauh lah benaya Bidang Tipu Narzari रोजाबखांनायनि उनावनो जोङो हांख्रायनानै लाबोजानाय आलासि दंखायो देंखोगिरि मानगोनां बिथां कामेश्वर बर' बिथाङा रोजाबगोन बिथाङा रेडिखा थांथ'नो नाङा बयबो दसे रंजाबाव दासो 12:30 जादों Dinilai bersago kabar gede Rongjade mesade Dinilai bersago kabar gede Rongjade mesade Dinilai bersago kabar gede Rongjade mesade Rongjanai somau rongjananku Hai lega mesanai somau mesananku Mesanai somau mesananku Hai lega rongjanai somau rongjananku Rongjade mesade Hai lega hai lalai hulalai mesade Mesade rongjade hai lega hai lalai hulalai mesade Kaji daman nai berputar ke danau Koranaiku Kaji daman nai berputar ke danau Koranaiku Rongjade mesade hai lega hai lalai hulalai rongjade Teralai nagar langbai Teralai sopai lai bai Kai lai nai soma sopai lai bai Rongjanai somau nerongjanade Teralai nagar langbai Teralai sopai lai bai Kai lai nai soma sopai lai bai Rongjanai somau nerongjanade Rongjade mesade hai
dân ai la lai rong ra de rong ra de mơ sa de ai la lai mơ sa de ca chi ta mơ mai sơ cơ ta nấu rong ra này Kachi daman nai bosar kodana aurung ganai ke rong ra ade ke musa ke rong ra ade ke musa poisa ko song de sa de sai na sa ke rong ra ade ke musa ke rong ra ade ke musa poisa ko song de sa de ai la rong ra de ya da musa de rong ra de ya da musa de rong ra lu sing de rong ra lu sing de Aku nung rai dau du da bao on jali gurun sida sang go bao dâng lơ go mon la aku nung rai dau du da
coba bela angkai rahasia dari ondali aku on saya bela aku bela Ondali bertidakan kebau jendela menang kalau dedakau kebau jendela menang anggonan kalau dedakau Ondali जोबोद जोबोद साबायखर थाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों